गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सनि जानानै गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जोङो दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं बालिगुरा गामियाव बर' थुनलाइ आफादनि जानो गोनां साननैनि हाबाफारि लानानै जानो गोनां जि बे जानो गोनां हाबाफारिनि थांफै हाबलां गाहाय गेटखौ बेखेवनाय आलासिजों जोङो बे हाबाफारिनि सोमोन्दै आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै नोंथाङा माबायदि मोनदों बेनि सोमोन्दै एसे सारनिफ्राय मिथिना लानि जों। दिनै प्राइम 24 हेडलाइन्सनि जानानै जा दिनै 15 आरो फैगौ 16 नभेम्बर खालि जानो गोनां जा दुलाराय बर' थुनलाइ आफादनि 68थि जा जोनोम सान खुंथाय लोगोसेयैनो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि सिमेन्ट दख'रा आफादनि जा 13थि बोसोरसालिया जथुम्मा जागोन। बे जथुम्मायाव लुनाय जा थांफै ब्लां बे ब्लांखौ आंखौनो दिनै बेखेवनो खाबु होनायाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना बे थांफै ब्लांजोंनो हाबनानै बिथांमोना जा 68थि बर' थुनलाइ जोनोम सान खुंगोन। लोगोसेयैनो दिनै 15 नभेम्बर खालिनि मोनाबिलि समनिफ्राय जा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा 13थि बोसोरसालिया जथुम्मा जागोन। बिथांमोननि जा जथुम्मा जा मावथाय हाबाफारि लादों बे हाबाफारिया जाहाथे बिथांमोना आलो गोजोन जाथों बेखौ हास्थायनानै आं दिनै गासैबो सान अखाफोर बार दै हा गासै आफादनि थान्दै गेदेमा बिथांमोनखौ हेफाजाब लाफानानै दिनैनि बे दुलाराय बर' थुनलाइ आफादनि 68थि जोनोम सान खुंनाय सिमेन्ट दख'रा बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसेयैनो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि सिमेन्ट दख'रा आइजो अनसाय आफादनि जा 13थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माया मोजाङैनो मोजां जाफुंलांथों बेखौ आसा खालामनानै आं दिनै नैबे थांफै ब्लांखौ बेखेवना होदों। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोननि खावलायनाय लेखा दिनै बिथांमोननि हाबाफारिखौ आं मावफुंना होबाय। बेखिनियानो। दायो नैथि हाबाफारि जे गाहाय सायनासालि बेखेवनाय बे सायनासालि बेखेवनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। बे बेखेवगिरि बिथांनिफ्राय जों मिथिना लानि रुंसारि लीलानन्द ब्रह्म बिथाङा दिनै बर' समाजनि थाखाय माबा मोनसे बर' समाजाव बिहोमा गालांदों नामा बिनि सोमोन्दै जोङो बेखेवगिरि बिथां सारा जोंनि गेजेराव दंफैयो। बिथांनिफ्राय जों एसे बिनि जिउ जारिमिननि सोमोन्दै जों मिथिनानै लानि। गोसोखां सायनासालि रुंसारि लीलानन्द ब्रह्मनि मुङाव दोननायनि ओंथियानो जाहैबाय बिथाङा सासे समाज सिबियारि, समाजनि माखासे खामानि थुनलाइ आफादनि बिबानगिरि हिसाबै आरो राजखान्थियारि हिसाबैबो बिथाङा समाजाव गोहोम दङ। दा बिथांनि मुङाव बर' थुनलाइनि जोनोम सान 68थि खुंनो लानाय खुंथाय हाबाफारियाव सिमेन्ट प्राइमारि बड' थुनलाइ आफाद आरो सिमेन्ट दख'रा आइजो अनसाय आफादनि जानानै 15 आरो 16 नभेम्बर साननैनि हाबाफारि लानानै खुंनायाव रुंसारि लीलानन्द ब्रह्मनि मुङाव सायनासालिखौ मुं दोननाय जादों। बेनि ओंथियानो जाहैबाय बिथाङा सासे समाज सिबियारि, गोबां समाजनि गोहोम गोनां मानसिमोन। रुंसारि लीलानन्द ब्रह्मआ 1949 मायथाइयाव जोनोम जादोंमोन दतमानि आन्थिहारा गामियाव। बिथाङा 1974 मायथाइनि बर' थुनलाइनि दैदेननायाव रमान हांखोनि सोमावसारनायावबो बिथाङा बाहागो लानानै एरेस्ट जादोंमोन। लोगोसे 1975 मायथाइयाव जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव बिथाङा दतमानिफ्राय जायखारबोयो, जायगा सोलायो। बिथाङा बेयाव फैनानै सनापुर गामियाव जायगा लाफैयो। बिथाङा 1984 मायथाइनिफ्राय 1990 मायथाइसिम सोनाब जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिमोन आरो बेनि अनगायैबो बिथाङा समगं गेजेर फरायसालिनि
आफादगिरि हिसाबै 1990 मायथाइयाव बिबान लादोंमोन। लोगोसे माखासे हाबाफारि बड'लेण्डनि सोमावसारनाय BLTनि दैदेननायाव 1997 मायथाइयाव पुलिसजों हमजानानै जेलाव दोनहैजादोंमोन। दा बे रोखोमैनो बिथाङा थांना थासान्दि समाजनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। दा बेनि थाखायनो बिथांनि मुंखौ गोसोखांनानै जोङो नैबे बे खुंनो लानाय बर' थुनलाइनि जोनोम सान बेनि सायनासालिखौ बिथांनि मुङाव दोननाय जाबाय। गोजोन्थों। दिनैनि हाबाफारिनिनो थामथि हाबाफारि रुंसारि निबेदन खेरखातारि गोसोखां जामुंसालि। दिनै बे जामुंसालियाव दिनै जों सिमेन्ट दख'रा बर' थुनलाइ आफाद बेजों लोगोसे सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद जयै खुंफुंनो लानाय जि जामुंसालि बेखेवनाय हाबाफारियाव जोंहा आलासि महरै लिंहरजानाय जोंनिनो आलासि दंफैयो। बिथांनिफ्राय बे निबेदन खेरखातारिया सासे समाज सिबियारि मानसि होननानै जों मिथिनानै मोन्दों। बिनि सोमोन्दैनो बे गासैखौबो लानानै दिनै बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे सिमेन्ट दख'रा दुलाराय आइजो अनसाय आफाद जयै लानाय हाबाफारिनि सोमोन्दैजों लोगोसे दिनै बे हाबाफारिया माबायदि बाख्नायजाथाव आरो बेखौ माबायदि रायजोनिसिम मोनसे फोरमायो बेखौ जों मिथिनानै लानि। प्राइम 24 हेडलाइननिसिम साबायखर थाबाय। बर' थुनलाइ आफादनि 68थि जोनोम सान फालिनाय सिमेन्ट प्राइमारि बर' थुनलाइ आफाद, सिमेन्ट दख'रा दुलाराय आइजो अनसाय आफादनि 13थि सावरायमा मेल जों लोगोसे दिनै बे साननैनि हाबाफारियाव जानो गोनां जा मोनसे जामुंसालि, बे जामुंसालिखौ निबेदन खेरखातारि बिथांनि मुङाव दोननाय जादों। निबेदन खेरखातारिया सासे फौजिमोन। बिथाङा भारत हादर सिबियारि। बिथांनि जोनोमा 1960 मायथाइयाव बै समनि बरपेटा जिल्लानि खख्लाबारियाव जोनोम जादोंमोन। थिग बे लेखायैनो बिथाङा भारतनि सासे फायखि हिसाबै खामानि मावदोंमोन। जेब्ला 1919 मायथाइयाव कारगिल दावहा जायो, बे दावहायावबो बिथाङा बाहागो लाहैदोंमोन। लोगोसेयैनो श्रीलंकानि 1990 मायथाइयाव जेब्ला श्रीलंका मोनसे दावहा जादोंमोन, बे दावहायावबो बिथाङा बाहागो लादों। बेजों लोगोसे बिथाङा 22 बोसोर डिफेन्सआव जा खामानि मावनानै बिथाङा रिटायार लादोंमोन। रिटायार लानानै बालिगरा 1 नं बालिगरा गामियावनो रायजो जादोंमोन आरो 2019 मायथाइयाव बिदिनो मायथाइनि 19 फेब्रुवारियाव बिथाङा जोबथाहांबोदोंमन। दा बे हिसाबैनो भारतनि सासे फायखि हिसाबै बिथांखौ दिनैनिफ्राय 15 आरो 16 अक्ट'आव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिथाय मैखोम बिहोमा होबोनाय सुबुं हिसाबै बिथांनि मुङै नैबे जामुंसालिनि मुंखौ दोननाय जादों। आसा खालामदों नैबे साननैयाव जानो गोनां जा मोनसे हाबाफारि, बे हाबाफारियाव थुनलाइ हारिमु समाज सिबिनायनि माखासे मेहेरगोनां आब्रुथि बेरखांगोन आरो बेयाव डेलिगेटआव जा सावरायनाय जागोन, बे सावरायनाया जोंनि समाजनि मोनसे गोग्गो समाज दानायनि बिहोमा होगोन बेखौ आसा खालामदों। आरो बेयाव हांख्रायजानाय आलासि, माननि आलासि जा बिथांमोना बाहागो लाफैगोन, बे बिथांमोनखौ बे जामुंसालिनिफ्राय गोजोनै जाहोनानै जाहाथे गोजोनग्लायलांनो हागोन बेखौनो अबं गसाइनि सेराव आसा खालामदों। लोगोसे बेयाव जेरै बर' थुनलाइ आफादजों आरो आइजो आफादजों जयै खुंदों, बेखौ मा बुंनो सानो? बे जोबोद मोजाङानो जादों। मानोना दिनै बर' थुनलाइयाबो बर' जाथिनि थाखाय थुनलाइ सोरजिनाय समाज सिबिनाय खामानि मावदों। दुलाराय आइजो अनसाय आफादाबो बर' माहारिनो आफाद, बिथाङाबो हारिखौ फोथांनाय, आइजो समाजखौ फोसाबनायनि खामानि मावदों। बियो जोंनि मोनसे बर'निनो मावनांगौ खामानिखा। बिथांमोना जयै हाबाफारिखौ लादों, जोबोद मोजां जादों। आरो लोगोसे जोंनि समाजाव गोबां बिदिनो हारिनि बायदि बायदि आफादफोर दं, बेफोरबो जों बेबायदिनो खुंफुङोबा जोंनि समाजा माबायदि जागोन? जोंनि बर'आव माखासे माहारियारि आफादफोर दङ। बिथांमोननो जोंजों ज' सावरायलायना जुदि खुंनो हायोबा जोंनि समाज दानाय, समाजखौ फोथांनाय, समाजखौ आवगायथिं दावगालांनाय हाबाफारियाव मैखोमै आवगायलांनो हागोन, आं बेखौ आसा खालामो। जाहेथु
नैबे जोनोम सान फालिनायाव जाय बिथांमोनखौ बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बानजाय आफादनि गासै मावथि सोद्रोमाफोरखौ बिबान होदों बिथांमोना जोबोद नांथाबना नाजानायनि गेजेरजों नैबे हाबाफोरखौ जाफुंहोनो आखायाव लादों। आसा खालामदों बिथांमोननि नाजानाय बिथांमोननि खस्थ' खालामनाया मोजाङै मोजां जाफुंगोन आरो बिथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जाहाथे जोंनि जानो गोनां हाबाफारियाव बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै जाहाथे जोंखौ हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय माखासे लामा दिन्थिना होदों। बेनिखायनो बानजाय आफादनि गासै मावथि बिथांमोननिसिम साबायखर थादों। गोजोननाय थाबाय। दिनैनि गिबि 15 नभेम्बरनिफ्राय 16 नभेम्बरसिम जानो गोनां जि हाबाफारि गिबि दिनै गाहाय थांफै ब्लांक खेवनाय आरो गाहाय जिरायसालि खेवनाय आरो जामुंसालि बेखेवनाय बे हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार होनाय बिथांमोना जोंनि बे प्राइम 24 हेडलाइन्सनि बिजोंजों जोंनि गासैबो बर' समाजनि गेजेराव फोसावना होनायनि थाखाय बिथांमोनखौ जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सनि जानानै रोजा रोजा साबायखर आरो खुलुमनायखौ गोसो गोरबोनिफ्राय जों जासिहरबाय आरो दिनैनि बे हाबाफारिखौ एसेयावनो जों फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।